Rubra ya isur go. Isurlah. Hei. Maba. Anu मोनजायाखै. ओरैजायनिखौ जाबायसो नोङो गैला जाखोन्दा जाबाय मोनलांजोबबाय वाव फिसायाथ' मोनगोन ना गैया मोनजोब्बाय बे गेजेरावनो गथ'फोरमोन ना नंगौबो नामा ओइ सिं सिङाव दङ ओइ गेजेराव दङ दे जानो हालुबि ओइ नैबे दङ बै साइड मोनसेयाव थौआलाबो होनबाय बै साइडआव दंबावो बेरे हानदों लोगोफोर नै ओइ गोजौआवसो थाहैजोबबाय नै बिदिया बै मोनसेखौ हानलाय फैनाय बेखौ बै सिंनिखौ गायनिखौब्रा बे बिदिया नायलाय बिदि नायलाय देंगार बिदि दङ नै नुयो जानोबो जादोंलै नैखौ सिखायाबो सिखायावलाय बेयावनो दंलै थौआव माथो मोनसे गोलैनानै दं बेलाय ओइलाय बे सरिनाला मोनाखै बेखौ जानो मोनलै हनै बिदिया खालि बाबा नै गोदै दङ बाबा बेखौ खानांगौलै आंनो फिसा आं दा मामा बेखौ बोखानांगौ खानांगौ बेखौ जि बिदि हरदोंलै बै हाया आखाइनि मथेखौलै बेखौ नै बिदिया थाजोब्बाय आरो नैहाय खादो बै आं खानांगोनसै बेखौ ओइ लासिं खावदोलै मोनसे बिदिया जालालै नोंसिनिना जालालै